गिबि गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनाय, अननाय, मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय इउटुब चेनेल पुर्न गियान सापर्टआव। दा दिनैनि बे भिडिअआ बे 5 थाखा सिखि आरो 2 थाखा सिखिनि सोमोन्दै जागोन लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां, अब्लासो बुजिनो हागोन बेनि प्राइस भेलु। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो नागिरदों। नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे बेबायदिनो कइन्सनि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हानाय बायदि। बेयो सार्कुलेसन कइन लोगोफोर, 2004आव बानायनाय कलकाता मिन्ट मार्क। बेयो बारा भेलु प्राइस गैया लोगोफोर। दा आथिखालाव बेनि बेसेना कलकातायाव बानायनायनि बेसेना गरसेयाव 400, 500 बेबायदि थाङो लोगोफोर। नोंथांनाव दङब्ला नोंथाङा खरस खालामनो नाङा, कालेक्सनाव दोन। इयुनाव बियो नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खामानि हैगोन। बिनि बेसेना दिनाव दिन बारायलांगासिनो दं लोगोफोर। कइन्स कम्पानियाव कालेक्टर, डिलार, बायार बांनायनि थाखायनो बेफोरबायदि सिखिनि बेसेना दिनाव दिन बारायलांगासिनो दङ लोगोफोर। इउएनसि कन्डिसनखौ मोननो थाङा। इउएनसि कन्डिसन मोननाया जोबोर गोब्राब। नर्माल कन्डिसनबाबो आं नोंथांमोननो सिनायहोनो होननानै, मिथिहोनो होननानै बे 5 रां सिखिनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। बेयो 2 रांनि सिखि, 2004 मायथाइयाव बानायनाय हायद्राबाद मिन्ट मार्क। गाहायाव सननि गाहायाव स्टार दंना, बेयो हायद्राबाद मिन्ट मार्क लोगोफोर। कलकाता मिन्ट मार्कबा नैबेहाय बे स्टारनि जायगायाव जेबो नक्सा थाया, प्लेन थायो। बे सार्कुलेसन कइना हाजिरिद हुजिरिद दाग मैला जाजोब्बायना लोगोफोर। बियो जुदि नोंथांनाव बेबायदि 2004नि कलकाता मिन्ट मार्क दङब्ला नोंथाङा खरस खालामनो नाङा, कालेक्सनाव दोन। बेयो नोंथांनि थाखाय इयुनाव मोजां खामानि हैगोन। कइन्स कम्पानियाव कालेक्टर, डिलार, बायारफोर बांनायनि थाखायनो बेफोरबायदि सिखिनि बेसेना बारायलांगासिनो दङ लोगोफोर। नोंथांनाव जुदि बेबायदिनो 2004, 2004नि कलकाता मिन्ट मार्क दङब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्ट खालामहर। आंनो कालेक्सननि थाखाय नांगौ जानानै फैदों लोगोफोर। इउएनसि कन्डिसन मोननाया जोबोद गोब्राब, इउएनसि कन्डिसनखौ मोननो थाङा। बेखायनो आं बे सार्कुलेसन कइनबाबो नर्माल कन्डिसननिब्लाबो आं बे भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोननो मोनथिहोनो होननानै। चेनेलाव गोदानबा नोंथाङा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। एसेनोसै, गोजोन्थों।